ইচ্ছুক কিনো হৈ আছে গোটেই সেইটো মই ফিলে নকৰিলোঁ তাৰপিছত মানে ভাল লাগি আছে কালিৰ পৰা আৰু মই আশা ৰাখিছোঁ এই যিটো উদ্যম এই উদ্যমখিনি সদায় আগবাঢ়িছে আৰু গতিকে ভাবিছোঁ যে এই যিখিনি সময় যে আমি এতিয়া কিবা এটা কৰিব গৈ আছোঁ যেনেকৈ এতিয়া নাইমৰা जोबोद रंजानायनि खौरां 2025 नि गिबि समावनो जोङो दिनै बे रायमनाबासिया जोबोद आशीर्बाद गोनां मानो होनोबा बेवहाय मिनिस्ट्रि अफ एनवायरनमेन्ट एंड साइंस टेक्नोलॉजी निफ्राय बेवहाय मोनसे प्रग्रामखौहाय बेवहाय खालामनाय जादों आरो बेखौहाय अर्गानाइज खालामदों जोंनि आसाम साइंस टेक्नोलॉजी एंड एनवायरनमेन्ट बे मोनसे डिपार्टमेन्टनिफ्राय बेवहाय गोबां जोंनि अफिसियेलफोर दंफैयो बेखौ लानायनि गुबै थांखिया बेनो जे बेवहाय मोनसे ग्रीन स्किल डेभलपमेन्ट प्रग्राम माने बेरेखौ जोङो माबोरै फिसिनो हायो आरो बे बेरे फिसिनायनि गेजेरजोंनो जोङो बोरै गावनि आथिङाव गसंथानो हायो नैबेखौ नोजोर बोनानै बेवहाय मास मोनसेनि मोनसे ट्रेनिं प्रग्राम लानाय जागोन रेसिडेन्शियेल ट्रेनिं प्रग्राम आरो बेवहाय जोंनि अफिसियेल बिथांमोना दंफैयो बिथांमोना बेवहाय जोंनि बे ओनसोलनि लाइमोनफोरखौ बेवहाय ट्रेनिं होगोन स' आङो जोबोद धन्यबाद होयो बिथांमोना जे बे प्रग्रामखौहाय जोंनि बे वेस्टार्न रेन्ज रायमनायावहाय नैबे बाटारफ्लाइ रिजर्टआवहाय बेखौहाय खालामनो थाखाय लाहार फाहार खालामदों जोबोद रंजानायनि खौरां आरो आङो मिजिंथियो जाय बिथांमोना बेवहाय ट्रेनिं लागोन बे ट्रेनिंनि गेजेरजोंनो बिथांमोना फैबाय थानाय समाव गाव गावनि आथिङाव गसंथानो थाखाय मोनसे खाबुखौ मोनगोन होननानै बेसेन नाङै औ बेयाव खुनु फिस होनाङा फ्रि अफ कस्ट बिथांमोना बेवहाय ट्रेनिंखौ लानो हागोन आरो फैबाय थानाय समाव बेबादिनो माखासे सुजुग सुबिदाफोरखौ आरो जेसेबांनाखि ट्रेनिं होनांगौ गासिबो फ्रि अफ कस्ट जाजोबगोन बिनि थाखायबो बिथांमोना जोंनि अफिसियेल बिथांमोना बेवहाय खालामदों बेयाव गासिबो सुबिदा थाजोबगोन आरो